खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौ बड' जबनि स्ल' बरायग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायफिनबावनाय जाबाय लोगोफोर जोंहा फिशारि डिपार्टमेन्टनिफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों ड्राइभार आरो ग्रेड 4 नि थाखाय दा बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं गासिबो डिटेल्स होगोन नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन आं बेफोरनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोनसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ सानफ्रामबो मोनबाय थानो हायो लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननो एडभार्टाइजमेन्टखौ खोन्थानि बेनो लोगोफोर एडभार्टाइजमेन्टआ जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ रिक्रुटमेन्टआ डिस्ट्रिक्ट फिशारि डेभेलपमेन्ट अफिसार नलबारि बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ लोगोफोर दा पस्टनि नामखौथ' आं खोन्थादों जेरै ड्राइभारनि दं होनखादों आङो ओमफ्राय ग्रेड 4 नि थाखाय जोंहा बे रिक्रुटमेन्टआ फैदों दा जोंहा बे ड्राइभार पस्टनि थाखाय सासे मानसिखौ लानाय जादों ओमफ्राय ग्रेड 4 नि थाखाय बेयाव टटेल पस्टआ दङ सासेल' दा नोंथांमोननि फरायनाया लोगोफोर ड्राइभार पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानांगोन जुदि नोंथांमोना मेट्रिक पासबा अब्ला एप्लाइ खालामनो हागोन नैबे ओमफ्राय ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोननि फरायनाया लोगोफोर क्लास 8ल' पास जानांगौ नोंथांमोना जुदि क्लास 8 पास जाबायबा अब्ला नोंथांमोना ग्रेड 4 साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दायो आं नोंथांमोननो लोगोफोर सेलारिखौ खोन्थानि ड्राइभार पस्टनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननो दायो खोन्थानि नै नोंथांमोना बिथिं नुदों जानांगौ पे अफ स्केल अफ बेहाय होखादों नै 14,000 निफ्राय 60,500 मोनगोन बेजों लोगोसे आरो लोगोफोर दंफायो नोंथांमोनहा ग्रेड पेबो मोनफागोन जायनि ग्रेड पेनि एमाउन्टआ दङ 5,200 नोंथांमोना बेखौ आरो बे सेलारिजों लोगोसे मोनफाबावगोन ना ड्राइभार पस्टनिया ओमफ्राय नैबे ग्रेड 4 निया लोगोफोर बे ग्रेड 4 साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलारिया दङ 12,000 निफ्राय 52,000 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोनहैगोन बेनि थाखायबो लोगोफोर ग्रेड पेया मोजाङैनो दङ 3,900 माने 3,900 ग्रेड पे नोंथांमोना सेलारिजों लोगोसे बे ग्रेड पेखौ मोनफागोन बे जा एलाउवेन्स हिसाबै दा नोंथांमोननि रिजार्भेसन नोंथांमोना माने लोगोफोर केटेगरिया आनरिजार्भ जानांगोन मोननैबो पस्टनि थाखाय नोंथांमोननि केटेगरिया आनरिजार्भ जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा आङो नोंथांमोननि कन्डिसनखौ खोन्थानि लोगोफोर माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेहाय बुंखादों इन्डियान सिटिजेन जानांगोन केन्डिडेटआ अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय रेजिस्ट्रेसन नोंथांमोननि लोगोफोर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेयो मेन्डेटरिखा लोगोफोर जुदि नोंथांमोननियाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा होनना बे बुंखादों बिनिफ्राय आरो लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनि उन्दैसिन जानो मोननाय नङा नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोरा लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ लोगोफोर 23 डिसेम्बर 2020 नोंथांमोना 23 डिसेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनो नांगोन आरो बेहाय नोंथांमोना लोगोफोर बेहाय आं मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि डकुमेन्ट्सआ लोगोफोर नोंनि सेल्फ एटेस्टेड जेरक्स कपि नांगोन बे माने भटार कार्ड हिसाबै नोंथाङा होनांगोन आइडि प्रुफ हिसाबै होनो नांगोन आरो भटार आइडि नङाबा पिआरसि नोंथांमोना होनो हागोन बेजों लोगोसे नोंथाङा मार्कशिट होनो नांगोन अल सार्टिफिकेट जेरै मार्कशिट नोंनि फरायनायनि मार्कशिट कास्ट सार्टिफिकेट दङ बेहाय नोंनि एडमिट कार्ड नांगोन लोगोफोर बेखौ नोंथांमोना गासिबो होनांगोन आरो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बेखौबो नोंथांमोना होनांगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांनि पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन 2 पासपर्ट साइज माने 2 कपिस अफ रिसेन्ट पासपर्ट साइज बेखौ नोंथांनि नांगोन मोननै पासपर्ट साइज फट'ग्राफखौ नांगोन बिनिफ्राय लोगोफोर नैबेहाय बुंखादोंना सेल्फ एड्रेस इनभल्भ साइज सेल्फ एड्रेस इनभल्भ साइजआ 23 सेन्टिमिटार इन्टु 10 सेन्टिमिटार एपिथिं पस्टेल स्टाम्प अफ ₹10 अनलि इभेलिड वेलार नोंथांनिया मा होनदों बेहाय ए नाम्बाराव ओरै होन्दों आरो नोंथाङा जुदि ड्राइभिं लाइसेन्स बे फार्स्टनि पस्टखौ नोंथांमोना एप्लाइ खालामोबा नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन होन्दों साखा थोंब्रै गारिनि माने नोंनियाव ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन ड्राइभार पस्टनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामोबा जुदि नोंथाङा बे ग्रेड 4 साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा नोंथाङा माने जेबो नाङा नोंनि बे माने ड्राइभिं लाइसेन्स नांलाया होननानै बे बुंदों दा नोंथांमोना लोगोफोर एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बाय पस्ट एप्लाइ खालामनांगोन लोगोफोर बाय पस्ट नोंथांमोना नैबे बुंखादों एप्लिकेसन शुड बी साबमिटेड अनलि बाय पस्ट टु द डिस्ट्रिक्ट फिशारि डेभेलपमेन्ट अफिसार्स नलबारि बिल बारसाकुसि पिअ मिलानपुर फिन बेबो होनाय दंखायो नोंथांमोना बे एड्रेसाव बाय पस्ट नोंथांमोना एप्लिकेसनखौ साबमिट खालामनो नांगोन अब्लासो बेबायदिसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बाय पस्ट एप्लाइ खालामबानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगोन आं बेखौथ' खोन्थाखाबाय ओमफ्राय सेलेक्सना माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानि लोगोफोर सेलेक्सना बेहाय बुंखादों नो टिएडि विल बी बिकाम डिपार्टमेन्ट अफ एटेन्डिं इन्टारभिउखौ लानाय जागोन होनना बे बुंदों लोगोफोर
बेहाय माने इन्टारभिउजों डाइरेक्ट माने सिलेक्सनखौ लानाय जागोन होनना बे बुंदों लोगोफोर नोंथांमोना बाय पस्ट एप्लाइ खालामबानो जाबाय 23 नि सिगाङै बिनिफ्राय माने डाइरेक्ट माने इन्टारभिउ लानाय जागोन बिनिफ्राय ओमफ्राय मा होनदों मेडिकेल एग्जामिनेशन लानाय जागोन ना एपइन्टमेन्टनि सिगां माने नोंथांमोना जुदि इन्टारभिउ पास जायोबा बिनिफ्राय माने एपइन्टमेन्ट लानायनि सिगां मेडिकेल एग्जामिनेशन जागोन माने एपइन्टमेन्टखौ हरनायनि सिगां माने साख्रिखौ मावनायनि सिगां नोंथांमोननियाव मेडिकेल एग्जामखौ लानाय जागोन ना बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बे जोंहा फ्रेजार डेभेलपमेन्ट अफिसारनि नलबानिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टआ जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा बाय पस्ट एप्लाइ खालामबानो जाबाय गासैबो डिटेल्सखौ होखाजोब्बाय आरो आं बे एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सननिफ्राय बे एडभार्टाइजमेन्टखौ गिबियाव डाउनलड खालामनानै नागिरबानो जाबाय गासैबो डिटेल्सखौ बेनिफ्राय नोंथांमोना बाय पस्ट एप्लाइ खालामबानो जाबाय आनरिजार्भ बिथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर आरो नोंथांमोना दासिमबो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो जबनि आपडेटखौ सानफ्रामबो मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनदोंबा अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर